थिएटारा देग्लाय माने 2024 सन फेब्रुवारिनि 14 रांमन्जु थिएटारनि बिगुमा शेखा मोसाहारिनि न'आव जोङो दसे सम बिथांखौ लोगो हमनो फैनायाव बिथांनिफ्राय जा मिथिनो हाबाय देग्लाय सोरां मन्जु थिएटारा गल्डेन जुबली बिथांमोना सेलेब्रेट खालामगोन आरो बेखौ खोब मोजां रोखोमै खुंफुंनो थाखाय सानथामनि हाबाफारि बिथांमोना लाखिदों 14, 15, 16 फेब्रुवारि 2024 मायथाइनि गोदान बोसोराव बिथांनिफ्राय जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला सोरां मन्जु थिएटारा बर'फोरनि गेजेराव एकमात्र मोनसेल' गोजाम मुंदांखा थिएटार बिथाङा बेखौ 50 बोसोर हारसिंनो फोथांना लाखिबाय बर' रायजोनि आसाम रायजोआव सोनाब बेंगलाव बे थिएटारा जायगा मोनदों बिथाङा गोबां मान बान्थाबो मोनदों बिथाङा गोबां रायजोनि मोनसे अननाय रायजोनि मोनसे सिबिनाय बिथाङा मोनदों ओंखायनो थांना थानाय समाव बिथाङा खेबसे जोबथा गल्डेन जुबली बोसोर बे थिएटारनि बेनि मुङै सानथामनि हाबाफारि लादों बेवहाय आसामनि गासै गोरों गोरा बर' गौथुमफोरनि दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे मदद होयो बेनि थाखाय आरो बिथांनि थिएटारा जाहाथे आरोबाव मोजांनिफ्राय मोजांसिन गोजौआव थांनो हायो बेनि थाखाय आंनि बिजोंनिफ्रायबो मोनसे आसा थाबाय जों गलाघाटनि जोंनि बर' कसारी अनसाय गावहाय खुंथायनि मानगोनां EM प्रदीप स्वर्गियारी बिथाङा दंमोन जोंनि एग्रिकालसारनि EM बेजों लोगोसे जोंनि वाटार रिसोर्सेसनि EM बरपेटा जिल्लानिनो बिथां महिपाल बर' खौसेथि बर' सुबुं आफादनि सासे नेहाथारि प्रबिन ब्रह्म जों लोगोसे बे बरपेटा जिल्लानि बर' साहित्य सभानि आफादगिरि सुखेन स्वर्गियारी बेनिफ्राय गाहाय नेहाथारि लोगोसे गोबां बिबानगिरि जिल्लानि बिथांमोना दंमोन बिथांजों दान्दिसे बिथांनि न'आव जों लोगो हमलांनि होननानै फैनाय खाबुखौ जों प्रदीप स्वर्गियारी बिथाङा बुंनायखाय जों खालामना लाबाय जों सालबारियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि UBPनि मोनसे गोनां मिटिङाव बाहागो लानो फैदोंमोन जोंनि काउन्सिलनि बागै दानि जायनाखि समस्ति दानाय बागै बेफोरनि सायाव सावरायनो बिथांनि थिएटारा जाहाथे आरोबाव जोङो बयबो रायजोनि खाथियाव मोजाङै मोजां जों नायफुंनो मोनो नायनो मोनो गेदेर बर' समाज हारिमु अनसायग्रा हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोर आगोलावनो आंनि आखाइ फारनैखौ खबजोबनानै मानव गेदेर रायजो राजाखौ खुलुमहरनानै आं फंनैसो बुंनो होननानै बहाय गसंनाय जाबाय हे मानव गेदेर रायजो राजाफोर सोरां मन्जु थिएटारा देग्लाय माने 2024 सन फेब्रुवारिनि 14 एप्रिलाव भुल जादों 14 फेब्रुवारि 14, 15, 16 सानथाम जागोन बे सानथामाव गतै अসমनि बर' रायजो राजाखौबो BTCनि हक अসমनि हक गतै रायजो राजाफोरखौ आं खावलायदो आंनि गल्डेन जुबली लैहोर फैनानै आंखौ थुलुंगा होफैयो